देखा जो साइमा चिनी इलेक्शन बेलाय गांदा टंका सामबाय टंका ते 1.5 मास 2 मास टंसियो आं तिनी स्टेट ऑब्जर्वर हिसाबै आं एलाका गुरि फायका गुरि चिनी ओरै करिमगो मालायका सालायका आं खाको चिनी तिबा मथा सारा तिबा जगो त आगोइ दंगो सुदु ओरो तुलासी गावो चिनिया सारा तिबा जगो चिनी आगोजाक चिनी बुवाग्रानि नेतृत्वे जतन भगा थांजाक बखान जतन खुशी आं खागाबो चिनी 2023 चिनी फाइनाय चंगमारि दंगो विधानसभा दंगो आ विधानसभाखौ अबसे जों काम फाइनाय अबन जों बारबार साइबो जों लास्ट फाइट जों अनेक बुक्तबुयंखा अनेक जों डिप्राइबंखा चिनी मान थाइसाव जों मायं दंमानि जों एकटन जाबो चिनी 2023 चिनी तिब्रा माथा जों मैक्सिमाम सीट तो बगुइ जों कपलायं मानि परेगो जों खायसे फैक्टर जों डिसाइडिंग फैक्टर नि दंनाय दा चिनी तिब्रा थानाय बागै जों दाबि खायथौनाय जों स्ट्रं वॉइस स्ट्रं प्रेसार खालामनाय जाथाय जों परिस्थिति खालामनाय अबां जों जतन ताबक खासरांजाक दै जरा करिखा जों जतन मिललायो जों सामं थांलाय दङ जों जतन अक्रा चराय सिक्ला जतन जों ताबक खाथामसा खाबाजाक जों थामसानि मारिगो जतन ता आगौ फाइजाक आबो आं खागाव जों अर जगकुब्रा दै जों सुमुल पिसा एरियाबो जों पार्टी बेलायके स्ट्रं और सिक्लाराव और जतन बुटाराव जतन खाथांजाक एकमात्र अबन चिनी दंगो चिनी लामा चिनी बुबाग्रान हारै जों जतन सामंतां दंगो चिनी हामजागोनि बिसिंतै जों नाकारामनि बिसिंतै जों जतन थांसा आं खागाव चिनी अर आं फाइमानि बेलायके आं खुसिंगा बे दंथका जे आगामि तै जों सामं खायनाय दा जों जतन दुर थाङै जों बुजावलायनाय गोबां मानसिनि हकस दंआबो थिग न किन्तु आबना जों धैर्य खालायगै चिनी 2 मास बिसिंगो जों थानसा फुनगुइ जों कपलायनाय अकाउना तिनी मासाबो ते हायनो जतन सिक्ला न तिनी वाइटीएफ दंगो तिनी तेबा मथा दंगो ते ग्रुपल दंगो न आं बेलाय पातले हामबाय ते तिनी बिसिकतालनि रिं बिसिकतालनि ते क्रिसमासनि बाहायना सुबायबनाय ते फायने तिनी बिसिकताल 2023 नि माय फायना जों हामखा दंथों ईश्वर जों हामरि रथों जों ओ एलाका न जाते जों गोजां दंथों पीस डेभलपमेन्ट अबथों अकाउ साइना जतन हामबाय खुलबाय